Hello, good morning, happy Sunday. जों चार्चआव ओंखारबाय नै आं लोगोआ बिसिना सफैदों मैं चर्च जाने के निकल रही हूँ। मेरी फ्रेंड की गांव में आई हूँ। ये मेरी फ्रेंड है, देखो हाय बोलो। हाय। दोनों जाऊंगी उनकी चर्च में। बहुत दिन हुआ था नहीं आया। ज़्यादा दूर नहीं है हमारा घर से, 2 किलोमीटर है। बारा गोजान नङा जोंनि न'निफ्राय, बेनिखायनो फैनो हायो आरो। ओमफ्राय थांनोसै दिनै सानडे स्पेन्ड खालामनो फैबाय आरो आं बिसिनि न'आव। देखायलांनोसै जों चार्चआव थांनानै। थांगासिनो दं आरोना जोङो दाबो सौहैया चार्चआव। दाबो सौहैया ना? एसे गोजान आरो। सौहैसिगोन। नहीं मिला, थोड़ा दूर है उधर। मोनहैथारबाय आरोना नै चार्चआ गलापुरनि बिलिभार्स चार्च आरो नै गथ'फ्रा हाय होन खागोन नै नाया सिङाव हाबनोसै जों। चार्च सिङाव फैनानै भिडिअ लादिया आरोना लोगोफोर। बेयाव प्रग्राम जाबाय माबा माबि जोंनि चार्चनि नियम आरो चार्च खालामबाय, बेफोरखौ आं दिन्थिदिया। आंनि लोगोआ मोनसे मिलौदोब गारांजों गान खनबाय आरोना, बेखौनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबाय आरोना। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो, आंनि लोगोआ माबायदि गान खनदों।
फैगोन सम थासान